ब्रैनं जमदुवार ब्लक BPFआ बालागाव प्राइमारि सुरिबारि गामियाव पलिटिकेल एवारनेस लादोंमोन। बे हाबाफारियाव गाहाय आलासि महरै हांख्रायनानै लाबोदों सोनाब क'क्राझारनि माननि आलासि MLA रबिराम नार्जारिखौ। बालागाव प्राइमारिनि रायजो राजाफोरा माननि आलासि MLA रबिराम नार्जारिखौ लामा ससेनिफ्रायनो बेन्ड पार्टी दामनाय आरो हायला हुइला मोसानायजों मेल जानाय जायगासिम बरायनानै लायो। बालागाव प्राइमारिनि रायजो राजाफोरा लोब लोब फैनानै बे मेलखौ जाफुंसार होफैयो। बे मेलाव माननि आलासि MLA रबिराम नार्जारिया बुङोदि फैबाय थानाय बिसायख'थियाव 4 नं जमदुवार बियाबाव सायख'जानाय बिजाथि उइलियाम नार्जारिखौ बे बियाबनि रायजो राजाफोरा देरहासार खालामनो जानजि खाफ्रा खानानै थानायखौ नुनो मोनबाय आरो उइलियाम नार्जारिखौ गोबां भट मोननानै देरहासार जागोना रोखा जाखाबाय होननानै। बे समाव माननि आलासि MLAआ खौरां बिजोङाव मा बुंखो फै जों खोनासंनि डिजिटेल बड' निउसनि गेजेरजों। आं दिनै प्रथम जमदुवार समष्टिनि सिङाव बे सुरिबारि गामिनि जे मोनसे फिसा बाजार दङ बेनि खाथियाव पलिटिकेल एवारनेस प्रग्राम हिसाबै जोंनि जमदुवार ब्लक कमिटिया जे मिटिं खुंदों बे मिटिङाव हांख्रायनाय लेखायै बाहागो लाफैनानै थारैनो आङो जोबोद गोजोननाय मोनदों। मानो होनोबा बेवहाय मोनसेल' प्राइमारि कमिटिनि जोंनि BPFनि मावथिफोरखौ लानानै जे जथुमनाय मिटिं बे मिटिङाव आं नुबाय जे बेवहाय सानथ्र'हायै जोङो साननायनि बारा साननायनि जेसेबां जों जेसेबां सानदोंमोन बेनि अनेक गुन बारा रायजो राजाफ्रा फैना बाहागो लाफैदों आरो लोगोसे बेयावनो UPPL हान्जा BJP हान्जानि गोबां बिथांमोननि मावथि दैदेनगिरिफ्रा जोंनि हान्जायावबो बाहागो लादों। दा बेवहाय रायजोफोरनि सानथ्र'हायै हाजार हाजार बाहागो लानायखौ नायोबा आङो स्पष्ट भाबै दिनैहाय बेखौ रायजोफोरनि सिगाङाव फोरमायनो हायो जे जमदुवार ब्लकनि बा जमदुवार समष्टिनि जोंनि हान्जाजों थिसनजानाय जाय बिजाथि दं उइलियाम नार्जारि बे उइलियाम नार्जारि फंबाया जेरैखिजाया गोबां भट मोननानै देरहासार जानो हासिगोन आरो बिथांखौ देरहाहोनो थाखाय जोंनि बे जमदुवार ओनसोलनि आइ आफा रायजो राजाफ्रा समष्टिनि भटारफ्रा बयबो BPF हान्जाजों दिनैहाय खौसे गसंबाय। बेवहाय बर', राभा, सान्थालि जेसेबां जाथि जनगोष्ठीनि मानसिफोर दं BPF हान्जाजों थानानै जमदुवारनि जोंनि बिजाथिखौ देरहानायनि थाखाय बिथांमोनहा सानहर खाथिगासिनो दं, खाथिबाय थागोन, मावगासिनो दं। आंनि बुजिनायाव जमदुवार रायजो राजाफ्रा नैबेखौ सानदों थांनाय 2020आव बिथांमोनहा जिहेतु नैबे जमदुवार समष्टिनिफ्राय सासे जोंनि हान्जानि बिजाथि आदा रबिराम नार्जारिखौ देरहाहरदोंमोन खिन्थु जों बुंस' हाया जों मिथिस'वाखै बिथाङा मा खारनाव BPF हान्जाखौ नागारनानै गावनि आंगो लोगोफोरखौ गारनानै बिथाङा BJPआव मानो हाबहैखो आरो BJPआव हाबहैनायनि उनाव BPFनि जोंनि बे ओनसोलनि भटार रायजो राजाफ्रा गोबां दुखु मोननाय गोबां गोसोआव मोनसे खुद्रिखांनाय दङमोन आरो बे गोसोआव दुखु दाहा दावदाब खुद्रिखांनायखौ लानानैनो एबारनि बिसायख'थियाव आरोबाव खेबसेबाव BPF हान्जाजों थाफानानै जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा BPFनि सक्तिखौ देखायनो थाखाय बिथांमोनहा जानजि खाफ्रादों। जोंनि गोरबो गोसो सिंनि दुखु दाहा दावदाबखौ बिथांमोनहा बेजों होखारनो नागिरदों। दा बेखायनो दिनैनि मेलाव जेरैबायदि मानसिफ्रा रायजो राजाफ्रा बाहागो लाफैदों बेजोंनो फोरमान हिसाबै जोङो बेखौ मिथिनो हाबाय जे जमदुवारनि जोंनि बिजाथिया जेरैखिया देरहासार जानो हाबाय आरो बेनि थाखायनो दिनैनि आं जे बे मिटिङाव नुजाफैनानै बेवहाय पलिटिकेल एवारनेसनि जे मिटिं खुंनाय जादों बे मिटिंनि उद्देश्यखौ 100% साक्सेस जादों आरो एचिभमेन्ट जादों होननानै आङो बेखौ बुंनो सानो। जमदुवारनि समष्टिनि आइ आफा रायजो राजाफोरनिसिम मोनसे खावलायनाय जे BTC बासायनांगौनि थाखाय जोंनि थैजों जोनोम होनाय
बिटिसिनि क्षमताफोर खुंथायनि क्षमता आरो जोंनि ओनसोलखौ रैखाथि होनांगौब्ला दिनैनि दिनाव जों बर'फ्रा खौसे जानानै BPF हान्जाखौ देरहासार खालामनानै जोंनि आखायाव जोंनि खुंथायनि क्षमताखौ लाखिनांगोन नङाब्ला जों सेरलाय बेरलाय खालामनानै लेथेर फिथेर जायोबा जोंनि सोमोन्दो गैयै जोंजों लोब्बा गैयै जोंनि आन्दलनजों खुनु सोमोन्दो गैथारै गुबुन जायगानिफ्राय गुबुन हान्जाफ्रा फैनानै नेसनेल हान्जाफ्रा फैनानै बिटिसिखौ दखल खालामफैयोबा बिटिसिनि गासैबो जिनिसा थेर बेथेर जागोन सोरलां बोरलां जागोन जेबो थानाय नङा जोबस्रांजोबगोन बिटिसिखौ बासायनांगौनि थाखाय दिनै दरखार जादों आरो बे इलेक्सना बिटिसि रैखाथि खालामनाय हारि रैखाथि खालामनायनि थाखायनो मोनसे इलेक्सन बेखायनो गोबां ओंथि गोनां गुरुत्वपूर्ण निर्बाचन आरो बे निर्बाचनाव जोङो बेखायनो मोनसे सक्तिशालि बर'नि राजखान्थि हान्जाजों थानानै खामानि मावनांगोन आरो बे हान्जाया जाबाय BPF हान्जा बेखायनो BPFखौ क्षमतायाव लाबोफिननांगौआ जों साफ्रोम बिटिसि बाखि रायजो राजाफोरनि बयनिबो दायित्व कर्तब्य बेखौ बुजिनाया दरखार दं आरो जमदुवारनि आइ आफा रायजोफ्रा बे खोथाखौ बुजिनो हानानै हमदांनो हानानै दिनै बेखायनो BPFजों बिथांमोनहा बारजोबनानै दिनैनि बे जोंनि पलिटिकेल एवारनेसनि प्रग्रामाव हाजार बाहागो लाफैदों आं बेनि थाखाय बिथांमोनखौ धन्यबाद होयो।